खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि मोनसे बिग ब्रेकिं आपडेट। नंगौ बे समाव नोंथांमोना मिथिगौ दे दिनैनिफ्राय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट नांबाय। नंगौ बे समाव फिन फोरमायबावोदि दिनैनिफ्राय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय मडेल कड अफ कन्डाक्ट फोनांनाय जाबाय एबा मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावनाय जाबाय। थामहिनबा फैगौ 22 सेप्तेम्बर खालाराव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया जागोन आरो बेनिनो साननै एबा सानब्रैनि उनावनो फिन आरोबाव जा बिसायख'थिनि काउन्टिं बे काउन्टिंखौ 22 सेप्तेम्बर खालारनि गेजेरावनो साननाय जागोन। जा बिटिसिनि जा बिसायख'थि साननाय एबा भट साननाय बे भट साननाय हाबाफारिया 22 सेप्तेम्बर आरो बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया एबा भट सोनाय हाबाफारिया जाबाय 22 सेप्तेम्बर आरो दिनैनिफ्रायनो बिटिसिआव मडेल कड अफ कन्डाक्टखौ फोसावनाय जाबाय। बे समाव फिन फोरमायबावोदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि थाखाय गोबां माने बे समाव मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गाव गावनि राजखान्थि हान्जाखौ गोख्रों खालामनो थाखाय गोबां रेलि हाबाफारि लादों, गोबां बिसायख'थि फोसावदिं एबा सांग्रांथि मेल लानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों आरो बे समावनो बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि जा खालार बे खालारखौ थि खालामनाय जाबाय आरो बे खालारानो जाहैबाय फैगौ सेप्तेम्बर खालारनि 22 खालाराव सेप्तेम्बर दाननि 22 खालाराव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया जागोन। थामहिनबा भट सोनाय हाबाफारिया जागोन आरो बेनिनो 22 सेप्तेम्बर खालारावनो बे भट साननाय हाबाफारियाबो रोखा जागोन। बे समाव फिन फोरमायबावदि बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि जा खालार बे खालारखौ फोसावनाय जाबाय आरो बे खालारानो जाहैबाय 22 सेप्तेम्बर खालाराव बिटिसि काउन्सिल बिसायख'थिया जानो थांगासिनो दं आरो 22 सेप्तेम्बर खालारावनो बेनि काउन्टिंआ जागायगोन।